खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राकेश रामसियारि बे समाव मोनसे राजखान्थियारि रादाब नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बे समाव दुर्गादास बर'खौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों बे समाव दुर्गादास बर' जाय दुर्गादास बर'आ जेब्ला बर' आरो गुबुन हारि थामहिनबा गुबुन हारिजों दाङाबाजि जादोंमोन बे दाङाबाजि जानाय समाव दुर्गादास बर'आ बहा थांदोंमोन होननानै सोंथि खालामदों बिथां नेरखां खाख्लारिया बे समाव गोख्रों सोंथि खालामदों जे जाय समाव बर' हारिया अलखद जादोंमोन बे अलखद जानाय समाव बिथाङा एमएलए मोन आरो बै समाव बिथाङा बहा खारना थाहैदोंमोन बहा थांदोंमोन होननानै सोंथि खालामदों बिथाङा बहा गोमानानै दंमोन होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां नेरखां खाख्लारिया जाय समाव बै समाव बर' आरो गुबुन हारिजों थामहिनबा मुसलमान हारिजों बै समाव दाङाबाजि जादोंमोन दावराव जादोंमोन बे दावराव जानाय समाव बिथाङा मा खालामदोंमोन बिथाङा होननानै सोंथि खालामदों बे समाव बिथाङा भट बिनो थाखायसो बे समाव गुवाहाटीनिफ्राय बे समाव बिथाङा उदालगुरियाव दरं उदालगुरियाव रायजो राजाफोरनाव भट बिनो थाखाय फैदों होननानै बाथ्रा बुंदों बे समाव गोख्रों बाथ्राजों बुंथिनायखौ नुनो मोन्दों बिथां नेरखां खाख्लारिया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजानो भट होनाय माने बा बिपिएफनो भट होनाय माने बे समाव दिल्लीयाव बिटिआर एकर्डखौ बे समाव होबथा हैनो थाखाय एमपि दैथायहरनाय होननानै बाथ्रा बुंदों बे समाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बे समाव दुर्गादास बर'नो भट होनाय माने दुर्गादास बर'नो भट होनाय माने दिल्लीयाव बे समाव दुर्गादास बर'खौ देरहाहोनानै बा दिल्लीयाव दैथायहरनाय माने बिटिआर गोजोन गोरोबथा जाय गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जादोंमोन आरो बे गोरोबथाखौ होबथा होनो थाखायसो बे समाव दिल्लीयाव दैथायहरनो नागिरदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां नेरखां खाख्लारिया बे समाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिनि जे दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हानजानि बिजाथि बे बिजाथिया देरहालाङोब्ला बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बिथांमोना दिल्लीयाव थांनानै होबथाहैगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों दरं उदालगुरियाथ' जोङो एनडिए हिसाबै देरहासार जानाया खाथां दा बेयावहाय बिपिएफनिफ्राय जिखिनि मानसिफोर दङ बिथांमोना मोनसे आपिल खालामबाय थादों बर'फ्रा खौसे जानानै बिपिएफनो बर' मानसिनो भट होनांगौ दा बिपिएफनो बहुतबार बर'फ्रा भट होबोबाय खिन्थु बर' जाथि हिसाबै जिखिनि मोननांगौ बेखिनिखौथ' मोनबोनो हायाखै बिराद मजबुत सरकार खालामबाय नंगौ बियो मजबुत सरकार खालामबोदों खिन्थु 93 जिखिनि भिलेज दंमोन रिसपुटेड एसेबां मजबुत थानायावबो खालामबोनो हायासै दा बेवहाय बर'फोरनि थाखाय खालामनांगौ होननानै बर' मानसिनो भट होनांगौ होननायनि जुक्तिया महा आरो दिनै जिबायदि मानसिखौ बियो बर' होननानै इस्टाब्लिस खालामनो नागिरदों दुर्गादास बर' बे ओनसोलाव थानानै बर'फोरनि थाखाय मा खामानि मावदों बेखौ सिगाङाव जों सानग्रोना नायनाया मोजां बेयाव बहुद कनफ्लिक्ट थांबाय जातिगत कनफ्लिक्ट थांबाय माब्लाबा खबर लाफैदोंमोन दुर्गादास बर'आ जोंनि रायजो राजाफ्रा बेखौबो नायनांगोन बेयो जोंनि थाखाय मा खामानि मावबोदों आन्दलन समनिफ्राय लाजेननानै आन्दलन समाव मा खारना थाहैखो बिराद मानसिफोरा बेयाव न' सावजाबाय मा सावजानाय जादों जातिगत कनफ्लिक्ट जादों बे समावहाय बबेयाव थाहैना थाहैनायमोन आरो दिनै बे इलेक्सननि समाव फैदों बेयाव बेथ' जोंनि थाखाय जेबो कन्ट्रिबिउसन होबोफेराखै दिनै माबा मोनसे देरहानायनि बहाबा थांदोंब्लाबो दा एमएलए जाना दंबाय थायो बेसेबां जोंजों दंफायो बेयो दा बेफोर बाथ्राखौ जोंनि रायजो राजाफ्रा मिथिनांगोन बेवहाय रिहन दैमारिया मोनसे खोथा बुंबाय थादों जे जेनेबा जोङो बिराद बर' मानसिया देरहालांनायनि बिराद उत्तम माबा दङ होननानै खिन्थु बिथांमोना मोजां मिथिगौ रिहनाथ' बियो माने गाव माबानि बिपिएफनि दरं उदालगुरिनि स्टारिं कमिटिनि चेयारमेन जानानै बेखिनि बाथ्राखौ बुंखागोन मोनसे खोथा फैयो बिजाथिया बर' जुदि थाङोब्ला बर'निल' खामानि मावगोन नामा बेथ' जानो हाखायानो रावबो मानसिफोरा बर' बिजाथि जायोबाबो बर'नि थाखायल' खामानि मावनो हाया आरो बिथांमोना जेबायदि बाथ्रा बुंनो नागिरदों बर' मानसिखौ माबा होनांगौ होननानै भट होनांगौ होननानै बियो माबाबो नङा जुक्तिगतबो नङा जों दिनै डेम'क्रेटिक हिसाबै डेम'क्रेसि जोङो बिटिआर मोनसे मोन्दों बिटिआरआ बर'फोरनि थाखायल' नङा बर'फोरनि बेवहाय गोबां मानसिफोरबो दङ बर'फोरजों लोगोसे गोबां मानसिफोरबो दङ बिसोरनि डेम'क्रेटिक अधिकारखौबो जों होनांगोन जिखिनि अधिकार दङ देशआव जिखिनि अधिकार दङ बे देशनि अधिकारखौबो जों बेयाव होनो हानांगोन दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारिनि जि टीम बियो बाहायजानाय टीम
बेयावहाय जोंनि मानसिफोरा बेखौ मिथियाखै जानो हागौ जाय भटार्सफोर जे बर'जों मोनसे इमोसनेल ब्लेकमेलिं खालामनो नागिरबाय थादों हाग्रामा महिलारि बिथांमोना बा रिहन दैमारिमोना दा एसेम्ब्लिनि फ्ल'राव दुर्गा दास बर'आनो होन सरनानो होन रबिराम नार्जारियानो होन बिथांमोना एसेम्ब्लिनि फ्ल'राव माने सरकाराव दंफायो बिसोरनि निजे सार्थनि थाखाय मानि थाखाय दंफायो बिसोरो स्किमफोरखौ मोनबोनांगौ जिखिनि लामा बे थाफानाया जाबाय बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्टजों लोगोसे बिटिआरनि दफाफोरनि मोनफ्रोमबो इमप्लिमेन्टेसन जानायनि दा बे मेटार आरो जुदि जोङो अন্য दिगजों जुदि जों नायोब्ला बेलेगजों जुदि जों नायोब्ला बेलेग दिगजों हाग्रामा महिलारिया मोनसे खोथा बुंबाय थादों बिसोरनियाव माने मोनसे रेजुलेसनबो दङ जे जेरैखि जाया बिटिआर एकर्डखौनो जों सिमफायनो नांगौ बिटिआर एकर्डखौ जों सिमफाय जानो लुगैगोन नामा जोंनि बर' मानसिफोरा दा अब्ला जोङो दुर्गा दास बर'नाव जों बर' मानसिफोरा भट होनाय माने बिटिआर एकर्डखौ भंग खालामनो थाखाय दिल्लीयाव हरनाय नामा दिल्लीयाव मानसि हरनो नागिरदों नामा जोंनि रायजो राजाफोरा बेखौ बुजिनांगोन दा नोंथांनि मथेबा बा नोंथांनि बायदिब्ला मा खावलायनाय जों डिसाइडेडखा जों जाबाय इउपिपिएलनि हान्जा हिसाबै एनडिएआ बेयाव मजबुतै थांनांगोन आरो जोंनि बर' मानसि हिसाबै बर'फोरा मोनसे गरन्थ जों दिनै समाव प्रमद बर' बिथाङा जिबायदि जोंनि जाथिखौ एस्टाब्लिश खालामनायनि थाखाय जाय खामानिफोरखौ 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बा रिहन मोना मावबोआखै बे मावबोयै खामानिखौ मावनो हानो थाखाय जोंनो मानसि नांगौ आरो प्रमद बर'आ जि खामानि मावबाय थादों बे जोंनि जाथिनि थाखाय बिराद गिदिर खामानिखौ मावगासिनो दं जोंनि मान सन्मान जोंनि जिखिनि माखासे साबिबानफोर बेखौ बियो एस्टाब्लिश खालामलांगासिनो दङ बर' जाथि हिसाबै गायसननायनि थाखाय दा हमना ला नोङो हामायन' हिसाबै जों मालिक जाबोनो हाबाय जोंनि जिखिनि माखासे आइटेमफोर दङ जोंनि ट्रेडिसनफोर दङमोन जों बिनि मालिक जानो हादों दायो इन्दिया दिनै सारा बुहुमाव मिथिजाबाय बियो बर'नि खुन्दुं होननानै बेफोर खामानिखौनो बिसोर मावबोनो हायाखै हामायन' फिसा खामानि जायफोरजों जोंनि जाथिनि गौरब फैयो अब्ला बिसोर बहा बर' जाथिनि थाखाय मावबोदों बिपिएफ हिसाबै मावाखै नंगौ बै समाव बिएलटि हिसाबै मावबोदों खिन्थु बिपिएफ हिसाबै मावाखै बिएलटि हिसाबैसो मावबोदोंमोन बिसोर सेक्रिफाइस खालामबोदोंमोन हाग्रामा महिलामोन मोना बेखिनिनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ होदोंमोन खिन्थु बिपिएफ जा सरकार फैबाय बिपिएफ पार्टि खालामबाय खिन्थु बर' जाथिनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै जों बे बाथ्राफोरखौबो जोंनि रायजो राजाफ्रा मिथिनांगोन माबेखौ एस्टाब्लिश खालामबोदों जेबो बुस्थुखौ एस्टाब्लिश खालामबोआखै बिसोर 17 बोसोर सरकार खुंबोबाय जिखिनि आयेन बनायनांगौ जेबो आयेन बनायबोआसै दिनै बुंनो नागिरदों जेनेबा माने साखरि होनो हायाखै मा होनो हायाखै साखरिखौथ' होगासिनो दङ बिनि रस्टार रुल बनायनांगौमोन रस्टार रुलखौ बै 17 बोसोराव मावबोनो हायाखै रस्टार रुल बनायनायनि थाखाय दा दिनैथ' रस्टार रुल बनायनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ ना स्कप नांगोन मात्र 3 बोसोरसो थांदों प्रमद बर'नि बे सरकारा 3 बोसोरसोल'सो थांदों दा बे 3 बोसोराव बेखिनि खामानिखौ मावनो हायाखै जि खामानिखौ बिसोर 17 बोसोरावनो दांबोनोनो हायाखैबा जोङो प्रमद बर'निफ्राय दिनैनो बेखिनि खामानिखौ लुबैजोबनाया जाजोबनाय नङा बिदि जिखिनि प्लेनिंफोर दङ बे प्लेनिंफोरा खिन्थु गासैबो बर' जाति बा जोंनि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय खारगासिनो दङ मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन